दानि बे थासारिया जोबोरै आर्टिफिशियेल जोबोरै कालारफुल नाथाय कालारफ्रा आर्टिफिशियेल जायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा आन्दायदों जायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा मेन ट्रेकनिफ्राय डिरेल जादों ड्राग जानो हमदों सुइसाइड जानो हमदों फरायनायफोरखौ नागारदों आरो बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे दानि जि कालारफुल थासारि बेखौ हमदांनो हायाखै मबाइलाव ओरैबायदि मोनसे भिडिअ फैयो ओरैबायदि मोनसे मेसेज फैयो जाय भिडिअ एबा मेसेजाव जेबो कन्टेन्ट गैया नाथाय बेखौ आर्टिफिशियेल कालार होनानै कालारफुल खालामो बेयाव जोंनि फरायसाफ्रा आन्दायो दिनै आङो नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरखौ साबायखर बावदों बिथांमोनहा जोबोरै मोनसे मोजां हाबाफारि बेयाव खुंदों आरो जोङो मानसिनो फरायसाफोरनो बैसोगोराफोरनोबो सानफ्रोमबो जोंनो मटिभेसन नांगौ मटिभेसन थायोब्ला जोङो सेल्फ कन्फिडेन्ट जोङो जानो हायो जिहेतु जोंनि बे थासारिया समा ओरैबायदि मोनसे डिफिकाल्ट सम जादों सानफ्रोमबो सान ओंखारनाय लोगो लोगो गोदान गोदान मोनसे नङा मोनसे जेंना जों खोनायो दा बेफोरबायदि थासारिखौ अभारकाम खालामनो थाखाय जों फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनांगोन साफ्रोमबो फरायसाफोरनाव मोनसे नङा मोनसे क्वालिटि दङ स्किल्स दङ टेलेन्ट्स दङ बेफोरखौ फरायसाफ्रा बुजिस'नो हाया आरो कालारफुल थासारिनि थाखायनो बिथांमोनहा आन्दायो आरो कालारफुल थासारियाव बांद्राय रंजानायावनो फरायसाफ्रा जि कन्फिडेन्स लेभेल जि पेसेन्स सहायनाय बेखौ कन्ट्रल खालामनो हाया जायो सहायनाय गुना खमायलाङो दिनै फरायसाफ्रा थुलुंगाखांगोन थारैनो थुलुंगाखांगोन भारत हादोरा अखाफोराव चन्द्रयान 3 खौ आगान हैबाय जोंनि भारत हादोरा जोंनि भारतनि जि फिरफिलाखौ अखाफोराव थुहैबाय बिरहोबाय बियो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव 2019 मायथाइयाव चन्द्रयान 2 आ फेलार जादोंमोन बेनि एग्जाम्पलखौ जोङो बेखौनो जोङो बुजिनांगोन जे नेभार गिभ आप आरो खेबसे फेलें जानाया बे जोबथा नङा जोङो खेबसे फेलें जागोन जोङो आरो ट्राइ खालामफिननांगोन गले गले जोङो जुदि ट्राइ खालामोब्ला फेलें जानायनि बाथ्रा फैया दा चन्द्रयान 2 आ फेलें जादों चन्द्रयान 3 उथ्रिसार जाबाय 23 आगस्ट 2023 बे जोंनि थाखाय देरगाथाव आरो फरायसाफ्रा बेफोरबायदि थासारिनिफ्राय सोलोंनांगौ दिनै साइन्टिस्टफ्रा गावनियाव मा गोहो दङ बे गोहोखौ लानानै मोनसे मोनसे गोदान गोदान जारिमिन सुजुनो आखायाव लादों नाजागासिनो दङ जोंनि फरायसाफ्रा सुइसाइड जानाङा जोंनि फरायसाफ्रा ड्राग एडिक्टेड जानाङा चाइल्ड मेरिज जानाङा स्कुल फरायनायखौ नागारनाङा बेखौनो आं खावलायबाय गोजोन्थों लाइमोनफोरखौ बा फरायसाफोरखौ जिहेतु ड्राग्स एबा जिहेतु उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय माबाफोर राहा दङ खालामनांगौ राहाया दङ बेखौ गोरों गोरोंफोरनि जि लाइफ स्टाइल बेखौ फल' खालामनांगोन इउटुबाव फैनाय माखासे भिडिअ मटिभेशनेल भिडिअखौ नायनांगोन लेखा फरायनांगोन लेखा फरायनाया मोनसे मटिभेशनेल आरो जोंनि नोजोराव गथ'फ्रादि ड्राग्स जायो थांखु सोबो सिगारेट सोबो बिनि गुबै मोनसे जाहोनानो आं सान्दों थोजासे दै लोङा थोजासे दै लोङैयाव उदैया खालि थायो ओंखाम उखैयो खाराव माराव जायो आरो खांखुवा जायो जायखौ मोनो बेखौनो जायो बै समाव आरो जानो हागौ बेनो मोनसे जाहोन बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफा सांग्रां जानांगोन गाव गावनि गथ' गथायफ्रा जाहाथे थोजासे दै लोङो थोजासे गाइखेर लोङो थोजासे फिथाइ सामथाइ जायो आरो बेफोरखौ जायोब्ला खुनु दिन गथ'फ्रा ड्राग्स जानाय नङा फेग्रा मुवा जानाय नङा बेखौ आङो आंनि नोजोरजों आङो बुंगोन आरो जोंनि बे जिउखौ जोङो फ्रम स्पिरिचुवेल पइन्ट अफ भिउ जों एनालाइज खालामनांगौ बेनो जाहैबाय जोंनि जिउखौ जों खेबसेल' मोनगोन खेबनै खेबथाम जोङो मोना बे थांनानै थासान्दियाव जोङो प्लेनिं खालामनांगौ सिमां नुनांगौ मोनसे मोनसे जारिमिन सुजुनायनि जों बयबो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हाया नाथाय जोंनियाव मोनसे नङा मोनसे स्किल्स दङ टेलेन्ट दङ बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगौ थेंक इउ